मुलुगनां कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायाव सरकारनि फारियै सेथि नैथि माबा होनायाव सेथि नैथि थामथि ब्रैथि लकडाउन होनायनि जाहोनाव दिनै जोंनि गामिनि रायजो राजाफोरा माखासे जेंनायाव गोलैनायनि खारनै जोङो सरकारनि बिथोन बायदियै जायफोरा साख्रि मावदों बिसोरो साख्रि मावनायफोरा अनसुंथाइ होनांगौ बेबायदि बेखौ बुंनांगोन माने समनि बिथोन होननानै बुंनांसिगोन जोङो जिहेथु हमनानै ला साख्रि मावनाय नङाब्लाबो जायफोरा गोनां जाय अनसुंथाइ होनो हायो बिसोरो जाहाथे होनानै माने रायजो राजाफोरखौ एसे सहाय खालामनो हायो जाहाथे बिसोरखौ जोङो मदद खालामनो हायो जोङो माखासे ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनानै जोङो माने दिनै अनसुंथाइखौ होनो लादों जों बेवहाय गासै गामिनि साख्रि गोनां गैयै नखर बयखौबो लानानै गासै जोंनि पारायाव 55 नखर दङ बे 55 नखरा जाबाय रेभिनिउ सौरागुरि बे सौरागुरि रेभिनिउनि सिङाव थानाय आलिगुरि खोन्दोनि जोङो 55 नखरनो थाखाय जोङो अनसुंथाइखौ होनो लादों बाखिखिनि मा बेसाद होनो लादों बेखौ मिस्टरा गावनो बुंखाबाय आरो जोंनिया अनसुंथाइ होनायनि टाइमा जोंना लेट जाबाय जाहोना जाहैबाय मा जोंना नखरनि मालिकआ माबायाव दंहैयोमोन डिउटियाव दंमोन थांनाय एप्रिलनि 25 अक्ट'आवसो बियो फैनानै गावनो माने हम क्वारान्टाइनाव थानो गोनां जादोंमोन ओमफ्राय 17-18 दिनसोनि उनावसो दाख्लै मा होनो मेनि 13 थारिखनिफ्रायसो जोङो एफा बरपेटानिफ्राय मालफोरखौ लाबोनानै दिनैसिम जोङो बेखिनिखौ जगार खालामनो हादों जोङो जिखिनि जगार खालामदों बेखौनो रायजो राजा आइ आफानो गोसो गोथारै माने होनो थाखाय आवगायबाय जाहाथे आइ आफा रायजो राजाफोरा बेखौनो गोसो गोथारै आजावनानै जाहाथे गोजोनलाङो बेवहाय जोङो होदों 55 नखर बेजों लोगोसे जोङो जोंनि माबायावनो थानाय जोंनि गामिनि खाथियावनो थानाय बड'फा एकाडेमिनि थाखायबो जोङो माखासे माइरं सिनि संख्रि सापात आलु थाव बिस्कुट साबोन सयाबिन जोङो माखासे बेसादफोरखौ जोङो बिसोरनो अनसुंथाइ महरै होनो आखायाव लादों दा जोङो बे अनसुंथाइ होनायनि गेजेरजों जोङो दा ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामदों जाहाथे ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनायनि जाहोनानो जाहैबाय जाहाथे जोङो सरकारनि माबाखौ गाइडलाइनखौ माबा खालामनानै फल' खालामनानै जोङो जाहाथे कर'ना भाइरास साग्लोबनायनिफ्राय गोजानाव थानो हायो जोङो सेनिटाइजार इउज खालामदों आखाइ सुदों सेनिटाइजार बयनोबो सेनिटाइजार माबा खालामनो होदों आखाइ सुनो होदों मास्क राननानै होदों ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनानै जोङो माने माबाखौ दिनैनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लादों आरोखि दिनै आं अनसुंथाइ होनायनि थाखाय मोनसे प्रग्राम लादों प्रग्रामा जाबाय जे गभर्नमेन्टनि जिथु गभर्नमेन्टआ होनाय मथे जिबिलाक साखरियाल हानायफोरा गामिनि दुखियाफोरनो बा दा बर्तमान समाव खरसाव असुबिदा जानायफोरनो अनसुंथाइ होनो थाखाय जिदि होदों बिनि थाखाय आङो एसे अनसुंथाइ होनो थाखाय एरेन्जमेन्ट खालामदों दिनै आं होनो लानाया जाबाय आंनि आंगो गामि रेभिनिउ भिलेज सौरागुरि गामिनि खोलाफारा आलिगुरि गामियाव 54सो नखर दङ बे नखराव गासिबनोबो अनसुंथाइ होनो थाखाय आङो आखायाव लादों बे अनसुंथायाव होनाय आइटेमफोरा जाबाय फारियै आलु 2 केजि सामब्राम 1 किल' दालि 1 केजि सिनि 1 केजि ओमफ्राय संख्रि 1 केजि जानाय थाव 1 लिटार बिस्कुट 2 पेकेट सापात 200 ग्राम साबोन थरथाम ओमफ्राय मा दं आं अनसुंथाइ हिसाबै होनो थाखाय जगार खालामदों आरो अमूल्य सरगियारि ना बर' बिथाङा दिनै जोंनो गामियाव गैयि गोनां गासिबो बयनोबो थाखाय रेसन होनो होननानै बिथाङा आखायाव लादों आरो बिथांनि जों बे होनाय रेसनखौ दिनै जों लानो हादों आरो बिथांनि बेबायदि रेसन होनाया जाहाथे बयबो मोजाङै मोजां लानानै गोजोननो हाथों दुखुनि समाव बिथाङा फैनानै जोंखौ जे बेबायदि रेसन होनानै गोजोनग्लाय होदों बिनि थाखाय आङो गोबां साबायखर होबाय बिसोरनि जिउ सोलेरा जाहाथे अरायबो सुखि जानानै थानो हाथों
बे समाव बे मोनसे बाथ्राखौ मख'बावनांगोन दि बिथांमोना गामियाव गोरिब गुन्द्राफोरनो माइरं दालि राननायनि अनगायैबो जोंनि साखाथियाव थानाय मोनसे कालपानि बाजाराव थानाय गंसे बर' बिजोंनि प्राइभेट स्कुल बेवहाय थानाय जि स्टुडेन्टफोर आरो वार्डेनफोरनि थाखाय जि दालि माइरं सामब्राम बिस्किट बेबायदि रानना होनाया जोबोद बाख्नायथाव जादों आरो इयुनावबो बेबायदिनो होबावगोन बेखौ जोङो मिजिंथिबाय आरो जोङो बिथांमोननि न'खर आलो गोजोननि थाखाय जोङो इसोरनाव आर'ज गाबो। जोंनि आलिगुरि गामियाव दिनै बिथां असम सरगियारि ना असम बर'आ दिनै लकडाउननि नामाव दिनै जि एसे लाजिना माबा बेसाद माबादो बिखौ सिनि दालि जों गासै रायजोआनो आजावनाय जाबाय आरो बिखौ जों मोननाय लोगो लोगोसो जों गोजोननाय मोन्दों।